गिबियावनो गेजेर जनाय दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै नोंथांमोननि निउस चेनेलखौ बरायग्रोनाय जाबाय। दिनैनि जोङो 29थि बोसोरारि थान्दै जखनथाइ गेजेर जनाय दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै दिनै जों गिबि हाबाफारि फुंनि समावनो जोङो जायगा फोसाबनाय बे जानानै थांबाय। लोगोसे नैथि हाबाफारि हिसाबै जोङो आफादनि फिरफिला बिरहोनाय बे हाबाफारियाबो जानानै थांबाय। लोगोसे थामथि हाबाफारि हिसाबै जोङो मुंख्लंफोरनि मुङाव बिबार बावनाय दा बे हाबाफारियाबो जानानै थांबाय। दिनै आरो जोंहा हाबाफारि दंबोयो। जोङो 2023आव जायफोर फरायसाफ्रा हायार सेकेन्डारियाव फार्स्ट डिभिजन मोननो हादों दा बेफोरखौ बरायनायजों लोगोसे जोंहा मोनसे सोलोंथाइनि सायाव सावरायनाय हाबाफारि दं। दा बेयाव जों आलासि हिसाबै गाहाय आलासि हिसाबै जों लिंहरदों धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो गाहाय नेहाथारि बिथांखौ, लोगोसे जायगानिनो माहारियारि आफादफोरनि गासै आफादगिरि नेहाथारि बिथांमोनखौबो जों हांख्रायदों। खोब मोजां जों सावरायगोन होननानै सानदों आरो। थान्दै मेलाव मा थांखिखौ लाना सावरायगोन? थान्दै मेल हिसाबैथ' थांखिखौ जोंनि गेजेर जनाय दखरायाव मा आंखाल जानानै दं, जों माबोरै जौगालांनो हागोन, दा बेफोरखौ लानानैनो जोङो गासै रायजो राजाफोरनि मा अजद दं बेफोरखौ लानानै जों सावरायगोन। लोगोसे जोंहा बेयाव जों गाहाय आलासि थान्दै मेलाव गाहाय आलासि हिसाबै जों लिंहरनानै लाबोदों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आखान्थि नेहाथारि सासे बड'सा ब्रह्म सारखौ जों हांख्रायनानै लाबोदों। लोगोसे जोङो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि टेनजिं बर' सार बिथांखौबो जों बे हाबाफारियाव हांख्रायनानै लाबोदों। आरो थान्दै मेलखौ बेखेवना होनो थाखाय धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि उदां बि बड'सा बिथांखौ दिनैनि बे हाबाफारियाव जों हांख्रायनानै लाबोदों। जों मिथिनो मोनदों दिनै आरो बे जों करायबारि हिसाबै गंसे भेन्सार फरायसालि गंसे दं, गुदि फरायसालि। दा बेखौ लानानै जों सिगांफोरबो सावरायबोगासिनो। दिनैनि बेनि आलासिफोरनि सिगाङावबो जों बेखौ माखासे बाथ्राफोरखौ बुंनानै जों सावरायगोन। बिसोरो माबायदियै जोंखौ बे फरायसालिखौ फोथांना लाखिनो हागोन।